दिनै 2026 इंराजि जानुवारिनि 2 तारिख बे 2 तारिखआव आंनाव गेब्ला सेंग्राफोरनि बोसोर गोदाननि मा होनो नोंथाङा? मोजां बयनिसिमबो बे बोसोरनि अननाय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरबाय लोगोसे बयनिबो गोसोनि साननाय हनाय माने गोसोथोनाय माबा माबि साननायफ्रा सेस जाफुंजोबथों आरो बेनो ना दे खुलुमबाय रायजोफोर তেখেতে অসমীয়া বিভাগ দে অলপ অসমীয়া নতুন বছৰৰ সকলোকে শুভেচ্ছা জনালো আহি থকা নতুন বছৰ চবৰ কাৰণে যিটো মনত ভাবিছে সাকসেস হয় সেইকাৰণে চবৰ কাৰণে মই নমস্কাৰ আৰু মইতো বহুত দূৰৰ পৰা আহিছে আপোনালোকে গমেই পাওঁ মই তেজপুৰৰ পৰা আহিছিলে বহুত দূৰ ঘৰত আচ্ছা আজি আজি আকৌ আহিছে এতিয়া চাহ লাল চাহ খাই যাওঁ लाल साह फुदुंदोंलै गाइसनि माने जेबि ब्लग इउटुबार बिथाङा माने लेडिसबो गैथ'वा नालाय नंखायनो माने जोङो ओरै क'क्राझाराव थांनो नागिरदों नालाय एसे हाबनानै माने बिथांखौ गुदुं साहा लोंहोलांनो नागिरदों ओरैबायदि आरो स' लोगोफोर गोदान बोसोरनि बयखौबो बरायबाय आसा खालामो बे 2026 सनाव जेन बयनिबो नोंथांमोननि साननायफ्राबो जाफुङो सोरबा साख्रि लानो गोसो गुदुंफ्राबो नोंथांमोननियाबो जाफुङो जेन फरायनाय बिथिङावनो जेखि बिथिङावनो आरोना जे बयनियाबो जाफुङो आरो आसा खालामो जे बयबो गाव गावनि थांखिसिम सहैनो थाखाय बयबो नाजालायो जे गोदान बोसोर होननानै बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन आरोबाव खनसे गाहाम हामलायथि बावहरनाय थाबाय गारि सालायनाय लोंनाय जानाय याद बिखय किबा खबरगासे बुंनांगौआथ' गोबां दङ दा नुनो मोननाय जादों दा नैबे आं बे आसामनि बिटिसिनि बायजोनिखौ बुङा आं बिटिसिनि बाथ्राखौनो एसे बुंनो सानदों आरोना दा बेवहाय गोबां पिकनिक स्पट गोबां मेलाफोर होनाय जोङो नुनो मोननाय जादों दा बे मेलाफ्राव थांनायनि सिगां एसे सांग्रां जानानै थांनाया गाहाम मानो होननानै बुङोब्ला मेलाफ्राव थांनानै किसुमान स्टुडेन्टफ्रा जौ लोंहैयो जौ लोंनायजों लोगोसे गावसोर आनकन्ट्रल जायो दा बेफोरबायदिनो गोबां जोङो एसे एक्सटेन्ड जानायफोरखौ जोङो नुबोगासिनो दङ जेन गावनि जिउखौ एसे सेफ खालामो लोंनाय जानायखौ बादा गैया खिन्थु एसे लिमिटै लोंनांगौ आरोना बे फुजा मेला होननानै अभारद्राय बेबायदि माने जानाङा आनकन्ट्रलै लोंनाङा बेरायनायफ्रा एसे हुसियार जानांगौ बे आरो बेनो ना ठीक है आप लोगों ने सुना होगा 2 यूट्यूबर बोडो लोगों का हमारे बीच का जो 2 यूट्यूबर है उन्होंने क्या क्या बात बोला है और आप लोगों ने सुना कि और खान पान के बारे में कुछ बोला सावधानी दिया है आप लोगों ने याद रखा मैंने आशा किया और तूने कुछ कहेंगे इसके बारे में थोड़ा ये वाला अच्छा माने आङो बेखौल' खावलायो हिंदी में दे होनबालाय दे नैजिद' गोदान बोसोर बे गोदान बोसोराव बयबो दंनाय मानि रायजो राजा कुनु लाइमोनफ्रानो हक जिखुनु जाया आरो माने बयबो गाव गावनि बेसेन गोसा जिउखौ ओरैनो रंजानाय बाजानाय बेफोरजों गोदो होआलासिनो आरो फुजा मेला जादों होननानै बाइक साखावनाय माबा साखावनाय माने गाव गावनि माने बेसेन गोसा जिउखौ जाहाथे नस्थ' खालामहैया आरो माने जा लों रंजा मोजाङै फै माने बे रोखोमल' खावलायनाय थागोन आरो ना मारै थिगैनो दं दा आं बेखौसो बुंनो सानदों गोदान बोसोर होननानै लाइमोनफोरल' नङा गोबां सुबुंफ्रानो रंजायो दा बे बिथिङावहाय जोङो नुनो मोननाय जादों खौरां बिजोंफ्रावहाय गोबां लाइमोनफ्रानो गारि दाब्रायनानै बाइक साखावनानै एक्सिडेन्ट जानाय जाहाथे बेबायदिया जानो नाङामोन जोंबो दुखु मोननाय फैयो जोंनि गोसोआवबो बेफोर बायदिखौ जाहाथे जानो नाङा आरो जों नुनो मोनदों गोबां बिथिङावनो जे लाइमोनफ्रा उन्दै लाइमोनफ्रानो फेग्रा मुवा बेसाद लानानै
गारि साखावनाय मानाय बेफोरबायदिनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो बेनो आरो चलो उधर आप लोगों ने सुना होगा उन दोनों ने वो आजकल का युवाओं ने जो मोट वाइन यूज़ कर रहा है इसके बारे में उन दोनों ने क्या बोला है शायद आप लोगों ने सुना होगा और देखा भी होगा। उन दोनों ने बोला है कि जो आजकल का युवाओं ने वाइन यूज़ कर रहा है इसका कोई खिलाफ नहीं, लिमिट में रहो, सही ना, लिमिट में रहो और अपना अपना जीवन को स्पॉइल होने से बचाइए, खुद का थोड़ा ध्यान रखिए, ऐसा कुछ बोला है उन्होंने। तो ठीक ही बोला है। आप लोगों का इसके बारे में क्या राय है कमेंट सेक्शन में लिख के दीजिएगा, भेज के दीजिएगा। थैंक यू।